Only memory. Only memory. And this memory is only in Garba. Garba. This memory inside the mobile, not outside the public. No public. So sad. बहुत दुखुनांथाव सोमदोनाथ' गाबनायजों ससमा मायखासे सिनायाखै खिन्थु मोदै गबाय माने माखासे दङ आरो काहिनिफोर जोंबो बुजिनांगोन समाजनि थाखाय मोजां मावनो थांनायाव माखासे होबथानायफोर दंब्ला जोंबो बेखौ होबथानायखौ मानिफानांगोन ना बे जाहैबाय आरो जायखिया जाफुंग्रोथोंसै आरो जोङो बा जोंनि माखासे सुबुंफ्रा गामिफ्रा ओनसोला बासायजानायखौ मोनग्रोथोंसै बेनि उनावसो दिनै ओंखारबाय नैबे भिडिअआ आफ्टर खै मासनि उनावहाय होनना बुङो आफ्टर 3 months नै दिनैसो ओंखारबाय बे भिडिअआ खिन्थु 3 monthsनि सिगांनो थांदों जों बे जायगायाव अके हुलुं दैसायाव आरो भिडिअनि मेन काहिनिया जाहैबाय खालामाथि हाजोआवहाय जे दाख्लैसो बावैसो जानानै थांनाय दैबाना बे दैबानाखौ होबथानो थाखायहाय माखासे प्रटेक्शन बाउन्डारि बर्डार प्रटेक्शन आरो गोबांथार जेसिबि ट्रेक्टर बायदिसिना थांनानै बेखौ बन्द खालामखांनायनि उनावनो माखासे गामिफ्रा रैखाथि मोननो थाखाय थांगासिनो दङ जायनि फलाव दाख्लै बावैसो दैबाना जानानै थांनाय जेरै खुंख्राजरा दैसोमजरा बेबायदिनो गोबां जायगाफ्राव बे एरियानि बाउन्डारिफोरखौ बिथांमोना दिनै गभर्नमेन्टआ बेखौ प्रटेक्शन खालामबाय बेयो मोनसे ग्रेट जोङो बाख्नायजाथाव जोंनि गभर्नमेन्टखौ स' नैबे दैयानोमोन नै जे दाख्लै बावैसो दैबाना फ्लाड जानाय माखासे खुंख्राजरा मा होनो दैसोमजरा नैबे कुमुरसालि नैबे दैयानो जे फ्लाड एफेक्टेड जाहैदोंमोन माखासे गामिफ्राव थांनानै स' नोंथांमोननि अननायाव एबा सोरनिबा गभर्नमेन्टनि अननायाव दिनै प्रटेक्शना जानानै फैबाय आरो माखासे ग' हेड खामानिफोर दङ आरोखि माब्रै होनदों देनां कमप्लिट जालासो हगारनो मोनसिगोन बे भिडिअखौ बर्थमान एसे होबथानाय दं नालाय खाफाल गाज्रि बे आदामोना टिभियाव नुनाय नंला इसोरखौ गोबां सुबुंफोरनि स्क्रिनाव नुजाहैसिगौमोन सेस खाफाल गाज्रि बेनिफ्राय गाज्रिसिन खाफाला जोंनि बाव दिनानथ' सुनिबार सुनि दिनाव मानो फैफ्राङा जोङो गाबनोसो ओंखारबाय मा जायगायाव दंफैयो नों दा आंथ' माबायावसो नै हलं दैसायावसो दं मा हलं दैसालै ओरै माबा बेंगलनि सोनाबजों मोजां नैबे दैयानोमोन जे खुंख्राजरा खुंख्राजरा दैसोमजरा सुबायजार ओरै बायदि बायदि गामिफोरखौ खहा खालामनाय दै नैबेनोमोन दा रानजोबबाय नै गोरान दा बे बासायजानायखौ नैबे बिथांमोना मोनसिगोन जास्ट फर दिस मोनसे प्रजेक्ट मोनसे प्रटेक्शन गोगोम प्रटेक्शन बे नै मा बुस्थुब्रा मा दावराव ओइ आदै बे ना साग्रा ना माथो दा ना नांदर साग्रा नेट बानायदों नै आदामोना नुवाखै माने बैयावनोमोन माने प्रटेक्शना बैया नै बेनो जेसिबि गिदिर नै जायगा बेनो